Finally first time flight गाखोबाय आरोना लोगोफोर नोगोद गोलावखा खिरखि सेराव गोलैदों गाइस अब्ला थांबाय थानोसै आरोना गिबि खेब फ्लाइट गाखोबाय लोगोफोर मोजाङानो मोन्दों गाखोनानै ओरैजाय हाबबोनाय टाइमखौ माबायासै आङो भिडिअ लायासै माने न'आवहाय फन रायलायबाय थादोंमोन आरोना न'आव खिन्थाहरबाय थादोंमोन बेफोरबायदि आरोना एसे खबर लाबाय थानायखाय खिन्थाहरबाय आङो ओमफ्राय भिडिअ लायासै ओरै गाखोफैनायखौ दा जिरायनायखौ लाबाय आरोना बियो माबा गामिनिथ' नंला ओरै जोंनि बाक्सानिनो आरो बाक्सानिनो आदा सानैजों जमा फैदोंमोन आरो जों जमा थांसिगोन